खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मुसाहारि अरुण कुमार ब्रह्मनि मुङै थामथि मुंख्लं ट्रफी बुलुर बादायलायनाय खुंफुंनो लादों। सानसेनि हाबाफारि लानानै एसटी जायख्लं क्लाबनि बानजायनायाव अरुण कुमार ब्रह्मनि मुङै थामथि मुंख्लं ट्रफी बुलुर बादायलायनाया खुंफुंजागोन। नंगौ फैगौ 3 मार्चआव चिरां जिल्ला रौमारि बाजारनि गेलेग्रा फोथाराव एसटी जायख्लं क्लाबनि बानजायनायाव अरुण कुमार ब्रह्मनि मुङै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजागोन थामथि मुंख्लं ट्रफी बुलुर बादायलायनाया। बिनिखायनो गोसो गुदुं बुलुर गेलेगिरिफोरा बे सानसेनि बुलुर बादायलायनाय हाबाफारियाव बयबो बाहागो लाफैनो हागोन होनना फोरमायदों बानजाय आफादनि सुबुङा। आरो गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय 7086113365 9954285324 आरो 9707684864 फन नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।